बोडोलैंड के लोगों को मेरी तरफ से खुलुम भाई कहता है कि मुझे बोडोलैंड से लव एट फर्स्ट साइट हो गया है। आंग बोडोलैंड नुजांग मन। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर बिबेक अबेरयआ बिटिआरआव फैनानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेलाव बिथाङा बाहागो लायो आरो बेहाय बिथाङा बर' रावजों बुंनानै बड'लेण्डखौ मोजां मोनो होननानै बुंदों आरो लोगोसे बर'फोरखौ मोजां मोनो होननानै बुंदों आरो बेहाय फैनानै बिथाङा जोबोद गोजोननाय मोन्दों होनदों आरो बेजों लोगोसे बर' रावजों बिथाङा बुंनानै गासिबखौबो बिथाङा मुहिनि होदों आरो गोमोहोजोबदों बयखौबो आरो बिथाङा जोबोद मोजां मोन्दों होननानै फोरमायदों। बोडोलैंड के लोगों को मेरी तरफ से खुलुम भाई कहता है कि मुझे बोडोलैंड से लव एट फर्स्ट साइट हो गया है। आंग बोडोलैंड नुजांग मन।